लक सभा बिसायख'थियाव इउपिपिएल लाइमोन गांखंआ माबायदि बिफाव लागोन खोब आब्रुथि भाबै डिसिप्लिन भाबै लांनो हायो बेखौ जोङो साफ्रोमबो नोजोर होनांगौ बे समाव लाइमोनफोरा राजखान्थियाव जयनिं जानायनि गोनांथि दं नामा जोंनि जिहेतु लाइमोनफोरा बे समाव राजखान्थियाव गोबां हाबगासिनो दं दा राजखान्थियाव हाबनाया लाइमोनफोरनि थाखाय एसे गोनांथि होननानै नैबे समाव नोंथाङा सानो नामा जिहेतु नोंथाङाबो सासे लाइमोन गांखंनि दैदेनगिरि गिबियावनो मोनसे आंहा दुखु थादों आङो दिनै जोंनि जा एचिभमेन्ट रिपर्ट आं बुंजोबनो हायाखै खिन्थु आं सानसे सम लागोन बिटिआर गोजोन गोरोबथानि उनाव फिन बिटिसि गोरोबथा फालिनायनि गोनांथि दं नामा जितु एकर्ड डे बेखौ सेलेब्रेसन खालामालासिनो जितु गावसोर खालामनानै लाबोनाय जि हाग्रामा महिलारिनि जि दैदेननायाव बिटिसि एकर्ड जानाय बेखौ बिथांमोना एकर्ड डे हिसाबै फालियो आरो बिएसि जितु जाय बिएसिखौबो गोरोबथा खालामदों बिथांमोनाबो बेखौ फालिनायखौ जायोब्ला जों बेबायदि नुहुरदों आरो थारमाने जितु गावबागाव जितु सागानगिरि बिथांमोना जुदि फालियोब्ला एसे मोजां जागोन बे बाथ्राखौ बुङालासिनो आङो मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों मानाव गेदेर हाग्रामा महिलारियानो बुंदों जुदि भिडिअ रेकर्ड नांगौबा आंनियाव दङ आं मुस्रि रंगल बर'आ ओरैनो जानला मानला बारा बाथ्रा बुंग्रा मानसि नङा आंनि प्रुफ दङ आरो जुदि बिथांमोना आरटिआइ होनो गोसोब्ला हो बेयावबो आं रेडि मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङानो बुंबाय जे बिटिआर एकर्डआनो बड'लेण्ड जाहैसिगोन जुदि आखरे आखरे इमप्लिमेन्ट जायोब्ला आरो बिदिनो जालांबायबो थादों बंसुनिफ्राय ओंखारनानै राजखान्थियाव जयनिं जानायनि आन्दोआव मा हाबनानै दं दा जों बेयाव नुदों जिहेतु नोंथाङा जे रंगल बर' हिसाबै नोंथाङाबो डाइरेक्ट थोंजोङै बेबायदि राजखान्थियाव फैया नोंथाङाबो मोनसे फरायसा आफाद दंमोन जायखौ जों बनसु होननानै मिथियो दिनै बनसुखौ नागारनानै दिनै इउपिपिएलआव जयन जाबाय मानि थाखाय ना लाइमोनफोरखौ लानानै माबा मोनसे नोंथांनि सायाव मोन्दांथिफोर दङ जिहेतु इयुन फैबाय थानाय लाइमोनफोरखौ लानानै बनसुनि दायो जाय फाउन्डार प्रेसिडेन्ट बिथाङानो बड'लेण्ड स्टुडेन्टस इउनियननि बै समनि जेनेरेल सेक्रेटारिमोन क'क्राझार लक सभा बियाबनिफ्राय बिपिएफनि बिजाथिया इउपिपिएलनि थाखाय फेक्टर जागोन नामा जिहेतु बेयाव थांनाय जितु प्रेजेन्ट जितु एमपि बिथाङा गुबुन हारिनि दिनै नारायण मेसदेबा फैयोब्ला बे गुबुन हारिनि जागोन बे फेक्टर जागोन नामा नोंथांमोननि थाखाय क'क्राझार लक सभायाव मोनसे बाथ्रा आं बुंनो नागिरगोन आंनियाव मोनसे राइटिं पेड दङ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांमोननियाव खानैसो बिराद थिफुदला मानसि दङ केस होनो गोरों बै समाव हाग्रामा महिलारि बिथांखौ केस होग्रा मानसि दङ आरो बिथांजोंनो थांदों दा बिथांमोनखौ आं खावलायदों जुदि बिथांमोना आंनि बुंनायाव गोरोन्थि मोनदोंब्ला डिफेमेशननि केस आथिखालनि बिटिआरनि राजखान्थियारि थासारिनि सायाव बड'सानि खौरांगिरि सोरांसात बाग्लारिजों मिरु इउपिपिएल लाइमोन गांखंनि बुंथिगिरि रंगल बर'नि दान्दिसे मोगामोगि बड'सा नायगिरि साफ्रोमखौबो नैबे समाव गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय जाबाय बयनिसिमबो नैबे समाव आङो मोनसे मोगामोगि आयदा लानानै फैदों आरो जाय मोगामोगि आयदायाव आंजों लोगोसे दङ मिरु लाइमोन गांखंनि बुंथिगिरि बिथां रंगल बर' आरो जों थारैनो नुबाय थादों जिहेतु समाजारि बिजोङाव जि लक सभा बिसायख'थि जा एमपि इलेक्सन बेयो जोंहा आखायाव बारा दिन गैलिया गेजेराव दङब्ला दान मोनसेल'सै आरो बेखौ लानानै गोबां जि राजखान्थि हान्जाफोर जोंनि बिटिआराव थानाय आरो जोंनि रायजोआव थानाय जि राजखान्थि हान्जाफ्रा दिनै गावबा गाव दोलोखौ लानानै मोनसे सांग्रांथियारि बायदि रोखोम हाबा खुंनायखौ जोङो बे समाव नुबाय थानो मोननाय जादों दा बेनिखायनो आङो नैबे समाव मिथिनो नाजागोन जिहेतु आंजों लोगोसे दङ मिरु लाइमोन गांखंनि बुंथिगिरि बिथां रंगल बर'आ दा जोङो बेयाव मोनसे मोगामोगि आयदा लाना फैदों जाय मोगामोगि आयदायाव जोङो माखासे गोनांथार जितु हान्जानि सोमोन्दै आरो बेजों लोगोसे बायदि थासारि आरो जोंनि जितु लाइमोनफोर बे लाइमोनफोरनि सायाव जोङो माखासे बाथ्राखौ जों आबुङै सावरायनो होननानै जोङो बेयाव लानानै फैदों दा बै जों मिथिनो नाजानि जिहेतु नैबे समाव आंजों लोगोसे दङ बिथां रंगल बर'आ खुलुमबाय गिबियावनो बरायग्रोनाय जाबाय जोंनि बड'सा निउस चेनेलाव जा नोंथांनि आबुं सिनायथिखौ नोंथांनि जितु आङो दायो मिरु
UPPL युथ विंनि स्पक्सपार्सन आंनि जि जिउनि सांगठनिक जागायनाय बियो दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेरजों जादोंमोन आरो बेसिम जोबोद नाजानायनि गेजेरजों बयनिबो अननायनि गेजेरजों सफैनो हादों मोनसे गिदिरथार रेसपन्सिबिलिटि बे रेसपन्सिबिलिटिखौ जेसे हायो गोसो गोरबोजों मावनो नाजादों समाजनि फारसे दायबद्धता दङ बे दायबद्धताखौ सिगाङाव लाखिनानै हानायसिम नाजालांबाय थागोन आरो सानफ्रोमबो रायजोनि जानानै खामानि मावगोन बेखिनि खोथाखौ आं लाखिदों आच्चा जों नैबे समाव नुदों दे MP इलेक्सन बिसायख'थिया बारा दिन गैलिया आखायाव खोब दोङोब्ला दान मोनसेल'सै बेनि थाखाय जितु नोंथाङा लाइमोन गांखंनि जानानै दा लाइमोना माबायदि प्रिपारेसन जाबाय थादों हानजानि जानानै लाइमोन माने गासैबो जायफोरा राजनितियाव दङ बिथांमोनानो राजनितिनि थाखाय साखाफारा जानो गोनां जायो बेयो पलिटिक्स खालामग्रा मानसिफोरनि थाखाय मोनसे फोरबो बेखौ जोङो फोरबो हिसाबै लानांगो आरो गणतन्त्र देशआव मोजांसिन फोरबोनि गेजेराव जुदि जोङो सामलायनो हायोबा जुदि मोजाङै दैदेनलांनो हायोब्ला बे मोजांथार मोनसे फोरबो हिसाबै गनाय जायो जों बयबो बेखौ नांलाय खमलाय खालामालासिनो गावजों गाव एना एनि जायाब्लासिनो जों बोरैहाय खोब आब्रुथि भाबै डिसिप्लिन भाबै लांनो हायो बेखौ जोङो साफ्रोमबो नोजोर होनांगौ आं खावलायदों जायफोरा जोंनि अपोजिसन जाहाथे बिथांमोनाबो फैबाय थानाय समफोराव भायलेन्स खालामा खोब मोजाङै स्मुथलि आरो पिसफुलि जाहाथे फैबाय थानाय जा बिसायख'थि नट अनलि MP इलेक्सन काउन्सिल इलेक्सन आरो एसेम्ब्लि इलेक्सनफ्रावबो बिथांमोना जाहाथे सरकारजों लोगोसे कनस्टिटिउसन अफ इन्डियाखौ माने सनमान खालामनानै जोंजों लोगोसे माने खामानिखौ मावलाङो आरो रायजो राजानि जानो बिथांमोना गोख्रों आवाज होगोन होननानै आं मोनसे खावलायनाय थादों आच्चा जों नैबे समाव जों नुबाय थादों जिहेतु BPF लाइमोन गांखंनि जा नेहाथारि बिथां कास्टम बसुमतारी नोंथांमोननि जि सरकारनि खुंथाय जितु प्रमद बर' सरकारनि सायाव माखासे ब्लेम लाबोबाय थादों बिथाङा दे बुंदों वान जब वान भट बेफोरबायदिया बहा थांखो होनना बुंदों आरो फारसेथिं जितु जार्नालिस्टफोरनि जितु पेकेज दिनैसिमहालागै बेफोरो इमप्लिमेन्ट जायाखै बा होनाय जायाखै होननानै बिथाङा गोबां बेबायदि अजद लाबोनायखौ जोङो समाजारि बिजोङाव नुबाय थादों बिनि सायाव मा बुंगोन नोंथां नोंथां किसुमान मानसिफोरनि बाथ्राखौ जोङो बांसिनै मिडियायाव हाइलाइट खालामाब्लाबो जायो असमियाव मोनसे बाथ्रा दङ प्रासंगिकता गोनांथि जाय मानसिया समाजाव जेबो गोनांथि गैया बेबायदि मानसिनि बाथ्राखौ जोङो गले गले सावरायनानै समाजखौ गुबुंले खालामस्लायस्लाय माखासे समाव जोङो इगनर खालामनाया मोजां इगनर खालामनायाबो गियानि इन्टेलिजेन्ट मानसिनि मोनसे आखु होननानै बुंनाय जादों दा बाथ्राया जाबाय नोंथाङा जि कुइसनखौ खालामदों बे एन्सारसिम आं फैगोन जों मा खामानि मावदों मावाखै बिनि डाटा आंनियाव दङ बेनि थाखाय आं 1 मिनिट सम लागोन आं कास्टम बसुमतारी बिथांनि बाथ्रा सोंदों नङा होमबा नोंथाङा बिथांनि आं सोमोन्दै बुंनाय नङा बा बुंनो होननानै फैयाखै राजनिति खालामदों होननानै जों जुदि हाब्रु सारलायबाय थायोबा माखासे समाव जोंनि जा जेनेरेसन बे जेनेरेसना मालाबा बोरैबा मिसलिड जानायनि मेक्सिमाम चान्स थायो आरो जों बयहाबो नट अनलि कास्टम नट अनलि रंगल गासैबो सुबुङानो मोनसे दायित्व दङ जे फैबाय थानाय जेनेरेसनखौ जोङो मोजाङै लामा दिन्थिलांनांगौ जाय लामाजों थाबायनानै फिउचाराव बिथांमोना मोजां मानसि जानो हायो आरो गोग्गो नोगोरारि जानो हायो आं बिथांखौ बुङाखै दे कास्टम बसुमतारीनि सोमोन्दै बुङाखै आं सोरबा सासे सुबुंनि बाथ्रासो बुंनो नागिरदों बर'नि बयनिख्रुइ गोथारसिन अर्गेनाइजेसना जाबाय दुलाराय बर' फरायसा आफाद बे आफादाव थानानै जाय मानसिया गावनि गोसोखौ गावनि आखुखौ कन्ट्रल खालामनो हायियाव गावनि गोसोथोनाय थाखानानै गुबुन हिन्जावसाजों देहायारि सोमोन्दो जानानै होखारजानाय सुबुं जाय सुबुङा मैया दाखालि बावैसो जायफोरखौ जोङो सानफ्रोमबो फायरायाव जाग्रा सोरखौबा सिरा जाग्रा होननानै गनायबोदों जोंनि बर'नि एन्टि हिसाबै जों बिथांमोनखौ नायबोदों आरो बिथांमोनानो जोंखौ गादबदों नासयदों होननानै बुंदों बिथांमोननि पार्टियाव मैया दाखालिसो जइन जानानै बिखायाव हमनानै नारगार जानाय सासे सुबुं दुलाराय बर' फरायसा आफादावथ' गावनि आखुनि थाखाय गावनि लुभिया गोसोनि थाखाय जाय मानसिया सेक्सआव ओरैबायदि इन्टारेस्टेड बेखिनि बाथ्राखौ बुंनो नाङामोन रायजो राजा बिथांमोना दुखु मोनगोन जाय मानसिया गावनि सेक्सखौ कन्ट्रल खालामनो हायियाव अलरेडि गोसोथोनाय थाखानानै जाय हिन्जावसायानोखि कर्ट मेरेज जाखांखानाय बै हिन्जावसाजों देहायारि सोमोन्दो खालामनानै मोनसे गोथार संगतखौ बदनाम खालामनो नाजादोंमोन बै मानसिया 20 लाख बर' जातिनि भबिष्यतखौ थिग खालामगोन होनना नोंथाङा बोरै साननो हागौ बै मानसिया जाय मानसिया दिनै बर'फोरनि मोनसे एन्टि पलिटिकेल पार्टियाव हाबनानै
जइन जानानै मैया दाख्लै देदला देदला बाथ्रा बुंनानै दिनै मोनसे पार्टियाव फैबावनानै जोंखौ बे आसि देखायगासिनो दङ खिन्थु मोनसे आसि देखायनाय लोगो लोगो मोनथाम आसिया गावनिथिं देखायदों बिथाङा मोनथिया बिथाङासो आइडिय'लजिनि बाथ्रा बुंगोन नामा जाय मानसिया गावनो स्टाडिखौ क्लियार खालामनो हायाखै हिन्जावनि केस गोनां मानसिया नारि केलेंकारि गोनां मानसिया दिनै बर' जातिखौ बुजायगोन नामा बिथाङा जोंखौ आइडिय'लजि फोरोंगोन नामा बिथाङा जोंखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सानस्रि आरो सान्थौखौ फोरोंगोन नामा बिथाङा गावनो थिग खालामना लाथों बिथांमोन बायदि मानसिया जुदि गाबोन पावाराव फैयोब्ला जोंनि आइजोफोरनि गोथारथिया बहा थागोन जोंनि लाइमोन फरायसुलिफोरनि गोथारथिया बहा थागोन जायफोरा लाइमोन फरायसुलि बिथांमोननि गोथारथिया बहा थागोन मोनसे पार्टिनि बाथ्रा बुंनो नागिरदों आं जाय पार्टियानोखि मोनथाम बुस्थु दं गेलेबोगासिनो दंमोन गोलाव सम नामखौ बुंथ'ला आं बै समाव मानसिफ्रा बुंदोंमोन ओरैबायदि मोनसे लेथ्रा आरो गाज्रि पार्टि जौ जुवा आरो हिन्जाव बे मोनथाम बेसादजों गेलेबोनाय पार्टिनि लिडारखौ बिथाङा बुंदों 100% साक्सेस जादों होननानै इख'थखौ सोरबा सासे आमुक महिलारि बसुमतारिया खालामा इख'थखौ खालामो रायजो राजाया खालामो रायजो राजानि सापर्टजोंसो खालामो सोरबा साफा सानै सिगनेटर हिसाबै थागोन नाथाय रायजो राजानि सापर्ट गैयाबा बै समाव जायफ्रा आन्दलन खालामदोंमोन बै आन्दलनफ्रावथ' बर' रायजो राजानि मैखोम बिहोमा दंमोन जायनि थाखाय मुंख्लं जादों आच्चा बिथांमोननि इख'थआ जुदि ओरैबायदि साक्सेसब्ला दिनै कार्बि आंल'नि बर'फोरखौ मानो एससि होनो हायाखै जाय मानसियानोखि बाथ्रा बुंदों बिथाङाथ' आउट अफ बिटिआरनि जोंहा सन्देह जादों दिनै बिथाङा बिटिआराव फैनानै गावनि बिदा फंबायनि गेजेराव अर सुना होनो नागिरदों नामा बिएनसि दानानै बर'फोरखौ सोर थगायखो जोंनि एनडिएफबिनि बारग' जोहोलावजो बिथांमोनखौ दाउ अमाफोर बायदि जे बै समाव गावथारबाय सोरनि सरकारनि समाव देखायना होदोंमोन बिथाङा एन्सार होथों बै समनि एनडिएफबिनि जोहोलावजोफोरखौ न' सिङाव हाग्रायाव बहाबा हाजोआव नायगार गावथारदोंमोन सोर देखायदोंमोन नोंथांनि बुंनाय मथेब्ला जिहेतु थांनाय भारताव बिपिएफनि सरकार दंमोन बे बिपिएफनि सरकारनि समावनो बेफोरबायदि जाथायफ्रा जादोंमोन नामा आं गोलाव सम सरकार सालायनाय जाय बिटिसिआव गोलाव सम सरकार सालायदों बिथांमोननि बाथ्रा बुंदों आं सोरखौ पार्टिकुलार मेनसन खालामनो नागिराखै जाय पार्टियानोखि जौ जुवा हिन्जाव दाखालै बावैसो इलेक्सननि सिगाङाव माखासे भाइरेल जादों जायनि थाखाय माखासे एक्जिस्टिं इएमफ्रा जेननो गोनां जादों जों जाय जायगायाव जिरायदों बेनि सोनाबथिं थानाय मस्ट पावारफुल सासे इएममोन बै समनि जोंनि सानजाथिं थानाय सासे मस्ट पावारफुल इएम ओरैबायदि जेनदों मोसौ जेननाय जेननांगौना जोङो मोसौ जेनदों बिथांमोना भाइरेल जानायनि थाखाय जेनदों बै समाव ओरैबायदि दादागिरि जालांबायमोन बिथांमोना ना गेट खुलिना होयो ना सोरनिबा फन रिसिभ खालामो लैथोआव गोजामहैयोमोन मालिस लानो थाङोमोन बिथांमोना थाइलेण्डआवनो बहाबा सिख्लाफोरनि मालिस लानो थांदों बहाबानो लैथोआव गोजामहैदों माखासे बाथ्रा दङ आरो बै समाव जायफोरा ठिकादारनि बाथ्रा बुंदों नङा होमबा जायफोरा ठिकादार जानो ओंखारदोंमोन आइजोफोरखौ बिथांमोननि गोथारथिखौ नस्थ' खालामग्रा मानसिफ्राबो बैसोरनोमोन आच्चा जों नुबाय थादों नैबे समाव गोबां जिथु सोलोंथाइ लानाय गोजौ सोलोंथाइ लानाय दिनै हिन्जावसाफ्रा लाइमोनफ्रा दिनै बिपिएफआव हाबबाय थादों दा होमब्ला बेफोरबायदि लाइमोनफ्रा दिनै मा जाहैगोन नोंथांनि बुंनाय मथेब्ला बिसोरनि थारमाने माबा मोनसे खहा जाहैगोन नामा हानजायाव हाबनाया बेनि थाखायनो मोनसे कुइसनसो जादों आं एलिगेसन लाबोआखै मोनसे कुइसन जादों जे बेफोरबायदि मानसिया सरकाराव फैफिनब्ला मा जागोन सानैसो एक्जिस्टिं बै समनि इएमफ्रा दा फर्मार जाबाय हिन्जावानो साथामहालागै दङ सासेयानो गोरखा सासेयानो बर'नो सासे हारसा आरो खनसे बिथांमोना बोरैबा सरकाराव फैनांगौ जायोब्ला बिथांमोननि हिन्जावा खिन्थु 10 जोनावबो थांनो हानाय बे सोरनिबा फिसाजो जागोन सोरनिबा बिनानाव जागोन सोरनिबा बिब' जागोन जोंनि समाजाव अथ'स बर' समाजाव जों बेफोरबायदि सुबुंफोरखौ मालाबाबो जायगा होबोफेरनो नाङा आरो होनो नाङा बेनिखायनो बुंदों जायफोरा दिनै पलिटिक्सआव दङ जायफोरा दिनै हारि दानायनि बाथ्रा बुंदों बिथांमोना गिदिर मोनसे रेसपन्सिबिलिटि दङ खोथायाव फैनानै गिदिर बुंबानो जानाय नङा गाव बेसेबां स्टेन्डआव दङमोन दाखालै बावैसो सोरबा गेस्ट हाउसआव बिखे हमनानै नारनानै होखारजानाय हिन्जावनि केस जानानै होखारजानाय बे मानसिया जाति दानायनि बाथ्रा बुंदों आसरित जादों जों सारप्राइज जादों बे मानसिया मुंख्लंनि माबाफोर बेसेन मोनथिगोन नामा बिथाङा बे जायगायाव फैनानै ओरैनोबाबो जोङो आन्दलन समाव गोबां खोमानो गोनां जादों जेसे मोनदों बेनिख्रुइ बांसिन खोमानो गोनां जादों आरो जे जोंनि बिटिआराव दिनैनि तारिखआव अर सुना होनानै बिदा फंबाय नोंनि गेजेराव आंनि गेजेराव नांलायहोनो नागिरदों बेखौ सोर खालामदों दिनै गंसे गारि मोननायनि थाखायनो बिबान मोनसे मोननायनि थाखायनो
सब जाजोब्बाय तारमाने जेसेबां गोरोन्थि खामानि मावदोंमोन बेफोर गासैबो थिग जालांजोब्बाय 2005 सनाव जे 150 जननिख्रुइ बांसिन बर' इन्टेलेक्सुवेलफोरखौ न'आव थांनानै गावथारदोंमोन बे बाथ्राखौ बावगारबाय नामा बेखौबोथ' सोरनिबा थुंज्लायनायाव गावथारदोंमोन 2012 सनाव मा जाखो 14 सनाव मा जाखो 8 सनाव मा जाखो बे मोनथाम जातिगत संघर्षखौ आङो बाद होबाय बै समाव मानसिफ्रा हमलेस जाबाय न'फोरा बायस्राजोब्बाय मानसिफ्रा थाखा फैसा गैया जाबाय बै समाव माखासे शिबिराव थानो गोनां जाबाय बै समाव बिथांमोन बायदि जाति सिबियारिफ्रा बहा दङमोन गाव मायबा मोनसे बिबान मोनैखाय हिन्जावनि केस होखारजानानै हिन्जावनि केस थानानै गावनि आखलखौ कन्ट्रल खालामनो हायै मानसिया बे मानसियासो दिनै गिदिर गिदिर लेक्सार मारदों आसरित बेफोरबायदि मानसिखौ दिनै बर' समाजा गोख्रों नोजोरजों आरो सिला मेगनजों नायनांगौ बड'फाया बै समाव बुंदोंमोन जाय मानसिफोरा जातिनि बिर'धि बेफोरबायदि मानसिखौ सिला मेगनजों नोजोर होनांगौ होननानै बे नोजोर होनाय समा दिनै फैदों गावहा पलिटिक्सआव थानानै मालाबाबो बेफोरबायदि खामानिखौ मोजां मावनो हाया बियो आरो हाग्रामानि बाथ्रा बुंदों हाग्रामा महिलारि मानाव गेदेर बिथांनि बाथ्रा बुंदों जाय मानसियानोखि बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादखौ रिफारेन्स लाबोनानै बुंबाय थादों बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादाव थानाय समावनो 110% बड'लेण्ड जाया होननानै बुंग्रा मानसियानो हाग्रामा महिलारिमोन हाग्रामा महिलारि मानाव गेदेर बिथाङा बुंदोंमोन फंनैसो बुंनांगौ बेराफारसेथिं जाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा थार्ड फेजनि मुभमेन्टखौ खालामदोंमोन बै समाव इटिकिं खालामनानै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोनखौ लाल साहा लोंहोनानै न'आव थांफिननो हो होननानै बुंग्रा मानसिया बिथांमोन आरो नै जोबथायाव मैया दाखालैबाव जाय खालि गोथार आरो गोजोन बिटिआर सुक्तिया जाबाय बै खालि हाग्रामा महिलारिया गावनो बुंदों जे बिटिआर सुक्तिनि आखरा बा दफाया इमप्लिमेन्टेसन जायोब्ला आखरे जुदि जायोब्ला बेनो बड'लेण्ड जाहैगोन हाग्रामा महिला बेराफारसेथिं बुंदों बिटिआरानो बड'लेण्ड जागोन बेराफारसेथिं सोरबा बुंदों मैया दाखालैनि हिन्जावनि केस गोनां मानसिफ्रा नारि केलेंकारि थानाय मानसिफ्रा बुंदों जे बै समाव आन्दलनखौनो लामा ससेयाव खारबायनो अब्लाथ' हाग्रामा महिलारि बिथाङाबो बै समाव गुलि अरनानै समाय लादोंमोन बड'लेण्ड मोनाब्ला जों जिराया होननानै बिथाङा बहा खारखो अब्ला जुदि बिटिआर एकटा एसेबां गाज्रिब्ला हाग्रामा महिलारि मानाव गेदेर बिथाङा मानो सिगनेसार होनाय बिथाङाबोथ' सासे उइटनेस बिथाङा मानो साखि जानाय बिटिआर एकर्डखौ जुदि गाज्रि होनना मिथिदोंब्ला जाय मानसिया मैया दाखालै माने मिडियाव गिदिर गिदिर लेक्सार मारिलांबाय बेखौ असमियाव फुटुकार फेन होनना बुङो आरो सैमा सोंनाया अरनो रोङानो अखा खोरोमनाया हानो रोङा हा आच्चा जों बेयाव नुदों जिहेतु नोंथाङा जे रंगुर बर' हिसाबै नोंथाङाबो डाइरेक्ट थोंजोङै बेबायदि राजखान्थियाव फैयाखै नोंथाङाबो मोनसे फरायसा आफाद दंमोन जायखौ जों बनसु होननानै मिथियोमोन दिनै बनसुखौ नागारनानै दिनै इउपिपिएलआव जइन जाबाय नोंथाङा मानि थाखाय ना लाइमोनफोरखौ लानानै माबा मोनसे नोंथांनि सायाव मोन्दांथिफोर दङ नामा जितु इयुन फैबाय थानाय लाइमोनफोरखौ लानानै बनसुनि दायो जाय फाउन्डार प्रेसिडेन्ट बिथाङानो बड'लेण्ड स्टुडेन्टस इउनियननि बै समनि जेनेरेल सेक्रेटारिमोन बिएसइउनि बेबो जागायजेननायनिफ्रायनो बे मानसियानोखि बड'लेण्ड आन्दलनखौ नेतृत्व होनो हागोन नोंथाङा सानो नामा बर' रायजो राजा सानो नामा बनसुनि आं सासे स्पिकारमोन जाय समाव आङो बनसुनि स्पिकारमोन सिङाव हाबना नायदों आं बाथ्राफोरखौ स्टाडि खालामदों सानफ्रोमबो मानसिफ्रा डे टु डे लाइफआव जेरैबायदि नुयो बिदि नङा पलिटिक्सनि आन्दोआव माखासे बाथ्राफ्रा जायो आरो जेब्ला आं सिङाव हाबना नायदों बेवहाय माखासे पलिटिकेल प्रपगेन्डा दङ सोरखौबा सरकारनिफ्राय बोख्लायनो थाखायसो माबा मोनसे अर्गेनाइजेसन दानाया आं बै समाव रियेलाइज खालामदों जे 20 लाख मानसिफोरखौ लानानै दिनै जों बड'लेण्ड होननानै सिख्रावगोन खिन्थु मोनसे समाव जुदि जों अनलि सोरखौबा सिट बानायनो गोनां जायोब्ला बिनि उनाव जुदि कमप्रमाइज जुदि जानो गोनां जायोब्ला हु विल बि दा एन्सारेबल सोर एन्सार होनो गोनां जागोन जों जायफ्रा नेतृत्व लागोन जाय आन्दलनानोखि फिनिशिं जाया आं बुङाखै बड'लेण्ड नाङा बड'लेण्ड जाया आं बुङाखै मानाव गेदेर हाग्रामा महिलारियासो बुंदोंमोन 110% बड'लेण्ड जाया होननानै बिथाङा उनाव बुंबावदों आं दहाय बुंनाय बायदि बिटिआर एकर्डनि मोनफ्रोमबो दफाया जुदि आखरे पालन जायोब्ला बेनो बड'लेण्ड जागोन होननानै अब्ला बिटिआर सुक्ति खालामग्रा जायफोर अर्गेनाइजेसन दंमोन दैदेनगिरि दङमोन बिथांमोनखौ जाय मानसिफोरा आसि दिन्थिदों गोरोन्थि होननानै बुंनो नागिरदों नामा दिनै एनडिपि बायदि अर्गेनाइजेसनखौ गोरोन्थि बुंनो नागिरदों नामा एनडिपिआ बै समाव जुदि जोनोम जायामोनब्ला बर' हारिया दिनै होरलां होथां जाबायमोन बै समाव दुलाराय बर' फरायसा आफादा जुदि जोनोम जायामोनब्ला
1967 15 फेब्रुवारियाव जुदि दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम जायामोनब्ला दिनै बर' हारिनि अबस्थाया मा जागौमोन UBPआ जुदि जोनोम जायामोनब्ला मा जागौमोन दिनै UBPखौ आसि दैखांनानै बुंदों सोरखौबा एबसुखौ आसि देखायनानै बुंदों सोरखौबा NDBखौ आसि देखायनानै बुंदों बे आसि देखायग्रा सुबुङा सोर हिन्जावनि केस गोनां नारि केलेंकारि हिन्जावनि सायाव दुर्बलता थानाय हिन्जावसा मानसि नुबानो लुबैग्रा मानसिया बे मानसिया दिनै एसेबां गिदिर गिदिर अर्गेनाइजेसनखौ हारसिंनो चेलेन्ज होदों आसुरित बाथ्रा होमबा बै जायफोरा बिटिआर सुक्ति खालामदों बिथांमोनखौ बा बिथांमोननि नेतृत्वखौ अराय बिथांमोना गोरोन्थि होनना बुंनो नागिरदों नामा अब्लाथ' एबसु NDB UBPखौ डाइरेक्ट बिथांमोना चेलेन्ज खालामनाय जादों जोबोद आसुरित बाथ्रा बेबायदि सुबुंखौ आंनिबा राहा लानांगौ बिथांखौ बुनांगौ सौनांगौ होननानै बुंनो नागिराखै आंनिब्ला आं खावलायो बेफोरबायदि जातिनि किसुमान भाइरासफोरखौ जों सिनायनानै ससियेल बयकट खालामनांगौ दिनैनि दिनाव बनसुआनो BPFआनो बनसु नामा बे बाथ्राखौ आंनिख्रुइ नोंथांमोना बांसिन मिथिगोन नोंथांमोना सांबादिक हिसाबै बिथांमोननि मिटिंखौ सोर फाइनेन्स खालामो बिथांमोननि मिटिङाव सोर थाङो आं नुदों जाय नै लम्फ' जम्फ' खालामदों मैया दाख्लै मिडियाआव बिथाङाबो गेजेराव बड'लेण्ड मुभमेन्टआव बनसुनि थांफ्लादों आरो दायोनो MP इलेक्सन फैदों आं गेजेरावथ' बनसुखौ सिरि जानाय नुबायमोन MP इलेक्सन फैनाय लोगो लोगो ओरैबायदि रोनावगासिनो दङ प्रेस मिट माबानो फाउन्डेसन दैनो माबानो थिगै आसे भाइ सालायलांबाय था खिन्थु मोनसे बाथ्रा खावलायगोन आं जातिनि इमसन आरो सेन्टिमेन्टखौ लानानै रावबो जाहाथे गेलेनो नाङाथों आच्चा जों मैया नुबाय जिहेतु समाजारि बिजोङाव BPF राजखान्थि हान्जाया क'क्राझार लक सभानि थाखाय साथाम बिजाथिफोरखौ दिनै पेनेलनि थाखाय सायख'दों होननानै जों मोनसे मिथिसार मोननाय जादों जिहेतु बेयाव दङ प्रमिला रानी ब्रह्म आरो बेजों लोगोसे खाम्फा बरगयारी आरो बेजों लोगोसे नारायण देब मेसा जिहेतु जों पृथ्वीराज नारायण देब मेस होननानै मिथियो बिथांखौबो बेयाव जों खोनानो मोननाय जादों जिहेतु बेयाव थांनाय जितु प्रेजेन्ट जितु MP बिथाङा गुबुन हारिनिमोन दिनै नारायण मेस देबा फैयोब्लाबो बे गुबुन हारिनि जागोन बे फेक्टर जागोन नामा नोंथांमोननि थाखाय क'क्राझार लक सभायाव मोनसे बाथ्रा आं बुंनो नागिरगोन आंनियाव मोनसे राइटिं पेड दङ मानाव गेदेर हाग्रामा महिलार बिथांमोननियाव खानैसो बिराद थिफुदला मानसि दङ केस होनो गोरों बै समाव हाग्रामा महिलारि बिथांखौ केस होग्रा मानसि दङ आरो बिथांजोंनो थांदों दा बिथांमोनखौ आं खावलायदों जुदि बिथांमोना आंनि बुंनायाव गोरोन्थि मोनदोंब्ला डिफेमेशननि केस आं सेक्सनफोरखौबो बुंनो हागोन मा सेक्सनाव आंखौ केस होनांगोन बिथांमोनखौ बुंनो हागोन BTCनि एसेमब्लिनि सिगाङाव आसामिस राव लिरैनो बखिग्रा समालोचना खालामग्रा मानसिया जाबाय देरहासार बसुमतारी बिथां मानाव गेदेर प्रमद बर' बिथांखौ एलिगेसन लाबोनानै ख्रिस्टान धोरोमखौ फोजोबनो नागिरदों माखासे गिर्जा लुफुंना होदों होननानै राइटिं पेडआव लिरग्रा मानसिया मानाव गेदेर हाग्रामा महिलारि मैया दाखालैसो बिथांमोननि पार्टिनि सासे MLA दुर्गादास बर' बिथाङा मा बुंदों सिरा जाग्राफोरनो ST होनांगौनो जुदि ST होयोब्ला जों बिथांमोना बहा MLA जानो जाय बिथांमोना बुंदों बिथांमोनानो MLA जानो मोननाय नङा मिनिस्टार जानो मोननाय नङा रायजो राजानि बाथ्राखौ बिथांमोना गोजानाव दोनथ'दों गावसोरनो दिनै राजा महाराजा बायदि जे सोलिगासिनो दङ बिथांमोननि अस्तित्वआ बहा थागोन बिथांमोनासो जाति दानायनि बाथ्रा बुंदों बै जे सोरबा सेक्रेटारिना मा जानला मानला बुखिबाय थादों आं बिथांमोननि लिडारखौ सोंनो थाखाय खावलायदों जे आं मोनथाम जि पइन्ट्सफोर बुंदों बेनि सायाव बिथांनि मतामतआ मा बिथाङा जे जोंनि थाखानाय जायगायावनो ST होनो होबाय खोब मोजाङै जालांबायमोन BTCनि एसेमब्लि सिगाङाव बर' हांखोजों गां लिरबायमोन मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि नाजानायाव जोंनि बर'नि माखासे समाव माखासे मानसिखौ नाम लानानै बुङा जोलैनि हांगार जे होनना बुङोना बै जोलैनि हांगारफोरा बहानिफ्राय जोनोम जानानै थब्लं ओंखारनानै मिडियाआव ओंखारलायनानै बुंबाय जे ইয়াতে অসমীয়া ভাষা লিখিব লাগে আমি কোৱা নাই অসমীয়া ভাষা লিখিব নালাগে কিন্তু बुंग्राया सोर बेखौ बुङाबाथ' लिरनाय नङामोन मोजां जालांबायमोन दा जाति बिर'धिया सोर बिथाङा जे जाति दानायनि गिदिर बाथ्रा बुंदों बै जे नारि केलेंकारि थाग्रा मानसिनि बाथ्राखौ आं बुंबाय थादों आं नामखौ बुङाखै दे बिथांनि रायजो राजाफ्रा बयबो मिथिगौ हिन्जाव सिख्लानिसो बिराद इन्टारेस्ट दं होननानै बिथांखौ मिथिगौ बे मानसिया जे बे हारिनि बाथ्रा बुंदों गिदिर बाथ्रा बुंदों बिथांमोननि दैदेनगिरि मोनखौ थि खालामना लाग्रोथोंलाय बिथांमोना ST होनो नागिरदों गुबुन हारिनि माने रावनि बाथ्राखौ बिथांमोना बाहायजानायखौ लुबैदों नङा होमबा दिनै ख्रिस्टान बर'फोरा मा बर' नङा नामा बिथांमोना बर' नङा नामा बिथांमोना ख्रिस्टान बर'फोरखौ मानो एसेबां मुगैयो बिनि एन्सारखौ होथों बिथांमोनाबोथ' जोंनि जातिनि भाइ माबा मोनसे गुबुन धोरोम लादों होनना बिथांमोनखौ नेग्लेक्ट खालामदों बिदिथ' नङा मैयानि जितु पेनेलाव
फोसावनाया बिनि सायाव पेनेलाव फोसावनायनि बाथ्राखौ आं बेखौनो बुंबाय बिथांमोना जे जातिनि गिदिर बाथ्रा बुङो मालाबा बिथांमोना दावराय देख्रेबा बामख्रबलायनानै राजा होननानै फोसावदों दिनै 10 बोसोर भिक्टिमाइज जानायनि उनाव आरो सासे मानसि दैखांबावनानै जातिखौ भिक्टिम खालामनो नागिरदों जातिनि रियेल हिर'आ सोर होनबा मानाव गेदेर प्रमद बर' ना हाग्रामा महिलारि जाय प्रमद बर' बिथाङा दिनै सिभिल सार्भिसेसनि थाखाय रोजा रोजा लाख लाख थाखा खरसा खालामनानै जोंनि दुखिया मानसिफोरखौ गोरिब मानसिफोरखौ सुपार 50नि थाखाय तयार खालामदों IAS IPS IFSनि थाखाय तयार खालामदों बेखौ बै सेंग्राया मैया बुंबाय हिन्जावनि केस गोनां मानसिया मा होननानै माथो UPPLनिफ्राय साब्रैल'सो मोनदों होननानै जाम्बा बे माबा सिभिल सार्भिस APSCयावनो माबा UPPL BPF थायो नामा बर'लाय बिथांमोना बर'नि डिफारेन्सखौनो मिथिया नामा आरो जों जितु नुबावदों जितु उदालगुरि APSCयावलाय मा बर' हारसा थालायनांगौ बेलाय मा पार्टि पुर्टानि बाथ्रा बेयावलाय जोंनि गावनि हारिनि मानसिया बेयाव थांदों नङा होमबा अफिसार जाहैगोन दैदेनगोन मोजांसो बेयावलाय आरो माने XYZ भाइरासफोरखौ सोसननो नागिरदों लाजिया बेनो जाति दागोन कमन सेन्स गैया होमबा लासिंसिंनि बाथ्रा जोबोद लाजिनाय मोनदों 1 घन्टा फैनानै मिडियायाव बिदि बुखिनायनो दरकार गैया माखासे बाथ्रा जोंहा बुंनो गोनां दङ आरो जों नुबावदों जितु उदालगुरियाव जे दुर्गादास बर' रिहन दैमारि आरो बेजों लोगोसे इमानुएल मोसाहारि बिथांमोननिबो मोनसे नाम सिखारबाय थादों बिथांमोना आच्छा लेट मी से सामथिं एबाउट मिस्टार दुर्गादास बर' बिथाङा मोनसे समाव मिनिस्टारमोन बे मिनिस्टार समाव बर' मानसिफ्रा बेसेबां आलानि जादों बेसेबां हालाय हाफाय जादों सिनियर आन्दलनकारि जायफ्रा आन्दलन खालामदोंमोन बिथांमोननियाव सों बै नारि केलेंकारि गोनां सेंग्राया सोंथों गावनि बिमा बिफानियाव जुदि दुर्गादासनि नामखौ मोनथियोब्ला आं गोबां बुंनाय नङा बिथाङा जोंनि भेरगावनि मानसिया मेट्रिकखौ बिथाङा बोरै पास खालामदों बिथांनि बाथ्राखौ बुङाखै सोरबानो डेस्कआवनो देगार थुलायलायना मेट्रिक पास खालामदों जोंनि बर' हिन्जावसाफोरा आं दुर्गादास बर' बिथांखौ बुङाखै दै बर' हिन्जावसाफ्रा दख'ना गाननानै जिथिया बाजार खालामनो थाङो बै समाव मोना मोना दख'ना खुग्राया सोरमोन बर' हिन्जावसाफोरनि गोथारथिखौ सेनो नागिरग्रा बर' हिन्जावसाफोरखौ जाख्रुबनो नागिरग्रा मानसिया सोरमोन बै समाव बेफोर जारिमिनखौ जोङो बोदलानो दरकार गैया मैया दाखालिसो एसेम्ब्लियाव सोर मा बुंदों आं दहाय बुंनाय बाथ्राया सोरखौ मा होनांगोन दिनै सिरा जाग्राखौबो फारेव जाग्राखौबो जों नाफाम जाग्राजों जुदि ज' खालामबा मा अबस्था जागोन आरो बिसोर गिदिर गिदिर जाति दानायनि बाथ्रा बुङो लाजिनाय मोन्दों जोङो आरो गावखौनो खनसे कुइसन खालामथों बिथांनियाव आङो कनफिडेन्सखौ नुवाखै जोंखौ बुंदों अभार कनफिडेन्स होननानै जों मावदोंखायनो कनफिडेन्सआव दङ आंनियाव लिस्ट दङ 1 मिनिट आंनो खम होयो आं बुंगोन मानाव गेदेर प्रमद बर'आ जेबो मावाखै होनना बुंदों इडुकेसननि बेलायाव आं बुंनो नागिरदों 3,73,000 बेग डिस्ट्रिबिउसन खालामदों जोंनि फरायसाफोरनो 3 लाख बैसोरनि बायदि हर गेजेर गेजेर मुस्रि कम्बल जों रानाखै फरायसाफोरनो थोंजोङै होदों बेनि उनाव खमसे खम 39,561 साइकेल रानदों मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा रानदों सोरबा हाग्रामा महिलारि बिथाङा रानाखै बिथाङा मानसिफोरनो जौ लोंनोसो फैसा हरो होननानै खोनादों जोङो बेनि उनावहाय गियान सोराङाव मा खालामदों बिथाङा बुंनो हाग्रामा बिथाङा 3 लाख फैसा होयोमोन सोरनोबा होननानै सोरबा पार्टिकुलार मानसिनो होदोंमोन जानो हानाय जोङो गोरिब फरायसाफोरनो बियो जानो हानाय माने BPFनिबो सोरबा बिफानि फिसाला दङ सोरबा माने फिसाजो दङ बिथांमोननोबो जोङो पार्टि बासियाब्लासोनो खमसे खम 16,000 स्टुडेन्टफोरनो थोंजों बिथांमोननि एकाउन्टआव जोङो रां सोनानै होदों बेखि फरायसाफोरनि खामानि मावनाय जायाखै बे नारि केलेंकारि गोनां मानसिया मा मोनथिनो बिथाङा गिजानबा मबाइलाव गाज्रि बुस्थुफोरखौ नायबाय थायो नैफोरबायदि मोजां बुस्थुखौ नायाखै बेवहाय स्कुल एडप्सननि बाथ्रा बिथाङा मोनथिनाय नङा मोनसे समाव गावनो ओरै माने आं बिबान लाना फैदोंमोन बेखौल'सो रिफारेन्स लाबाय थादों स्कुल एडप्सन प्रग्राम लादों नलेज फेस्टिभेल वर्ल्डनि गिदिर मानसिफ्रा फैदों आं बुङाखै बड'लेण्डआ मोजां जाबाय होननानै बै जायफोरा नबेल पिस प्राइज मोनदों बिथांमोनानो बुंदों बेनि उनाव सुपार 50 मिशन दहाय आं बुंबाय 107 खान मडेल LP स्कुल खालामदों मडेल बै समाव स्कुलफोरा बेरा बायनाय थिं बायनाय दङमोन बेराफारसेनो 580 खान स्कुलखौ अलरेडि फार्स्ट फेजआवनो रिपेयारिं खालामजोब्बाय बेयाव थिं होबाय फेन होबाय डेस्क बेन्च होबाय बेनि उनाव बुंनो नागिरबावदों प्लेसमेन्टनि बाथ्रा बुंदों खमसे खम 4,600 जननो सानैनो साख्रि होदों मास्टार साख्रि होदों अपारेशन ब्लेकबर्डनि जायफ्रा साख्रि थालांदोंमोन सार्भिस प्रभाइडार होदों हाग्रायाव बेराफारसेथिं एयार इन्डियायाव
103 जन मानसिनो साख्रि होदों आरो स्किल ट्रेनिं होदों 5680 जन मानसिनो आरो दंबावो आंनियाव लिस्ट बिथाङा फरायबाबो स्टाडि खालामबाबो अबयसे बिथांमोननि पार्टियाव थांग्रा मानसिफोरा माखासेयानो जौ लोंग्रा फरायनो सम मोना बिथांमोना आरो जौ लोंग्रा मानसिफोरा बारा नैफोरबायदि बाथ्राखौ स्टाडि खालामखांबाय मोना कमसे कम 1,70,000 न' होबाय हाग्रामानि 17 बोसोराव मात्र 13,000 न' होनो हादोंमोन जोङो 3 बोसोराव 17 बोसोरजों 3 बोसोरखौ रुजुनो नागिरदों जाम्बा जादों बेथ' इनजास्टिस जादों नोंथांनि बायदिब्ला फंनैसो बुंनो बाव बिथाङा बुंदों ना खामानि मावाखै होननानै बुंनो होबाव आरो दंबावो जों मा खालामदों हेन्डिकेपफोरनो जों ग्रान्ट खालामदों एनडिबि बिथांमोननि थाखाय फिन रोदोम खालामदों उइमेनफोरनि थाखाय जों मेसिन रानना होदों फार्मनि मेसिन रानना होदों टयलेट खालामदों 26,000 1,60,000 मानसिनो हानि पट्टा होदों लेन्ड मेला खालामदों जोङो बिथाङा जुदि एसे माने नलेजआ दङबा बिथाङा बुंदों मानाव गिदिर प्रमद बर'आनो गारि लाबायनो मा कास्टम बिथाङा थाबायनानै मिटिं खालामदों नामा हाग्रामा महिलारि बिथाङा थाबायनानै जोंनि भेरगाव फैयो नामा हाग्रामानि बिल्डिङा बेसेबां गोजौ बुंनांगोन नामा बेसेबां पेट्रल पाम्प दं बुंनांगोन नामा बाथौ खेराइ रिजर्टआ सोरनि मानाव गिदिर प्रमद बर'नि हाग्रामा महिलारिनि MRM हस्पिटाला सोरनि बेफोरखौ बुंनांगोन नामा बेफोरखौ बुंथ'ला दिनै आङो खामानि मावनायखौ बुंगोन 1200 किल'मिटार गुडविलनि लामा बानायदों VCDC अफिस नलेज सेन्टार बानायदों 40टा अडिटोरियाम हल 40टा स्टेडियाम 10टा सिनेमा हल 10टा कलेज प्रभिन्सियेलाइज खालामदों BTR एकर्डनि दफामोन बेबो 10टा कलेज हिन्जावनि केस गोनां मानाव गिदिर नोंथाङा हिन्जावफोरनि सायाव इन्टारेस्टखौ बाहाय खमायनानै जोंनि डेभेलपमेन्टखौ बाहाय नोजोर हो आरो दंबावो 1 crore ग्रान्ट 24टा कलेजाव 1 कोटिके फैसा होदों 10टा कलेजाव प्रभिन्सियेलाइज खालामनायजों लोगोसे बेहाय जोंनि मानसिफोरनो साख्रि बाख्रि होदों कलेज 24टा कलेजाव 1 कोटि होबाय 10टा कलेज प्रभिन्सियेलाइज खालामबाय बेयाव साख्रि होबाय जोंनि मानसिफोरखौ बे इडुकेसननि खामानि नङा मानि खामानि सोरबाथ' लिडारफ्रा थांनानै बिथांमोननि बायदि बे दैमायाव मबा लैथोआव दुगैयाखै मबा थाइलेन्डआवथ' मालयसिया हैयाखै दंबावो मडेल स्कुलनि अंगनबादिनि बाथ्रा बुंनो बिथाङा अंगनबादि सेन्टारखौ मा खालामदों जों सक्षम खालामदों क्लास्टार लेभेलनि जों अफिस बानायदों स्टेडियाम बानायनाय लोगो लोगो 10टा स्टेडियाम बेसेबां जोंनि जायफोरा रोंगौथि गोनां जायफोरा रोंगौथि गैयैबो माने गेलेगिरि दं बिथांमोना बेसेबां स्कप मोनगोन कमसे कम 103 जन मानसिफोरनो खोनासंनांगोन दिनै मानसिफ्रा जोंहा खामानि मावाखै होनना बुंदों ना 103 जन मानसिफोरनो 1 लाख थाखा होदों जायफोरा दिनै गेलेनाय आयदायाव बिथांमोना एक्सपार्ट ISPL खुंदों दुरान काप खुंदों लिटारेरि फेस्टिभेल खालामदों बेराफारसेथिं आलारि सोरां 695 मन्दिरफोराव जोंनि गिर्जाफोराव नामखरफोराव दिनै माने 2 लाख 2.5 लाख बहाबा 1.5 लाख थाखा फैसा दं गोलाव समाव खिन्थु बै सरकार थानाय मानसिफोरा होआखैमोन आरो दंबावो कमसे कम 368 अमृत सरोवरनि गेजेरजों हाखर जावनानै ना फिसिनायनि लामा होदों कमसे कम XNDFनि 2070 जननि बेलायाव माखासे केसखौ उइथड्र खालामनाय जाबाय आंनियाव लिस्टआ दङ आं बिथांनो WhatsAppआव हरगोन आरो मार्टियार्स फेमिलिनो 441 जननो बिथांमोनखौ एक्स ग्रेसिया जों होबाय मुंख्लंफोरनि जि सिमां दङमोन बिथांमोननि न'खरा जि माने खस्थ' भुगिना दंमोन कमसे कम बिथांमोनखौ जोङो सन्मान होदों बिथांमोननि जा मोननो गोनां बेखौ जों होदों बेराफारसेथिं रिहाबिलिटेसन होदों 4,203 जननो जों रिहाबिलिटेसन होदों आच्छा बर' नोंथां जितु लिस्टआथ' ओंखारबाय थाखागोन जितु खामानि मावाखै होनना बुंदों जितु जों नुबाय थादों मालाबा होबावसिगोन नङा होमबा नोंथाङा जिबायदि लिस्ट बर'नाय जितु जों नुदोंआनो थारैनो आच्छा आं मोनसे बाथ्रा सोंनि जितु लाइमोनफोरा बे समाव राजखान्थियाव गोबां हाबगासिनो दङ दा राजखान्थियाव हाबनाया लाइमोनफोरनि थाखाय एसे गोनांथि होननानै नैबे समाव नोंथाङा सानो नामा जितु नोंथाङाबो सासे लाइमोन गांखौनि दैदेनगिरि गिबियावनो मोनसे आंहा दुखु थादों आङो दिनै जोंनि जा एचिभमेन्ट रिपर्ट आं बुंजोबनो हायाखै खिन्थु आं सानसे सम लागोन बोसोराव जितु 365 डेज थायो आं सम लाबावगोन आरो नोंथांमोननि चेनेलाव आंनो स्कप होनांगोन आं खावलायदों रायजो राजा बिथांमोना मिथिनांगोन माखासे नारि केलेंकारि गोनां मानसिफोरा जितु जोंखौ बुंदों खामानि मावाखै होननानै बिथांमोनहा जाय समाव हिन्जाव सिख्लानि सिमां नुयो बे समाव जों रायजोनि खामानि मावगासिनो थायो सान हर रायजोनि खामानि मावदों दा युथफोरा पलिटिक्सआव बाहागो लानायखौ आं खावलायगोन जायफोरा माने रानिं स्टुडेन्ट
जायफोरा फरायगासिनो दं बिथांमोना पलिटिक्सआव बारा नोजोर होयिया मोजां आं सानो बिथांमोना जुदि क्वालिटि एजुकेसनखौ जुदि लायोब्ला बेयो बेटारसिन जायो पलिटिक्स खालामनायनि मेरला सम दङ लाइफ टाइम बेयाव खुनु रिटायारमेन्टनि बैसो थाया मैया बे नारि केलेंकारि गोनां मानसिया बुंदों माने पलिटिक्सआव माबा माबि बाहागो लाजानो बायनानै बाहागो लाजानो बायाखै जों नेशनेल लेभेलाव इन्टारनेशनेल लेभेलाव जुदि नेतृत्व होनोबा जोङो माखासे बेलायाव जोङो रोंगौथिखौ आरजिना लानांगोन दिनै लेंगुवेजनि सायाव माखासे नलेज नांगोन हिस्टरिकेल बेकग्राउन्डखौ जों मिथिनांगोन ओरैनो जानला मानला इमसनाव पलिटिक्सआव फैनानै लाब गैया जुदि बे इंलिस रोङा बे एसामिस रोङा बे हिन्दी रोङा बे वर्ल्ड वाइडआव बोरै फाइट खालामनो बोरै चेलेन्ज खालामनो अनलि जोंनि भाषाजोंल'सोथ' बेयो लिडारशिपखौ खालामनो हानाय नङा बेनि थाखायनो आं खावलायगोन जे बयबो क्वालिटि एजुकेसनखौ लानांगोन आरो जायफोरा सोलोंथाइ लायाखै बा माखासे असुबिदानि थाखाय लानो हायाखै बिथांमोना स्किल ट्रेनिंखौ लानो नांगौ नैया स्किल ट्रेनिं माखासे लिस्ट दंमोन आं होनो हायाखै आंहा बेनि थाखायबो दुखु थादों नङाबा बेखौबो बिथांमोना खामानि मावाखै होनना बुंलायगोन जायखिजाया बयबो जि खामानि मावो उइथ पेशन मोनसे पेशननि गेजेरजों मावनांगोन आं बे धज्जनि बाथ्राखौ बुङाखै धज्जथ' थाथारनांगोन मोनसे पेशन मोनसे माने ओरैबायदि गोसो होनायजों रंजानायजों माने सोरबा जुदि पलिटिक्स खालामनो ओंखारदोंबा प्रफेसनेलि पलिटिक्स खालामनांगोन सोरबा जुदि माने एडभकेट जानो गोसो दंबा बे प्रफेसनेलि जानांगोन बेयाव दसे बैयाव हाबबायनो हिन्जावनि केस जाबायनो होखार जालायबाय बै संगठनाव थालायबायनो हिन्जावनि केस जाबाय होखार जालायबाय बिदिबा जानाय नङा बेनि उनाव आरो जाति दानाय गिदिर बाथ्रा बुङा जानाय नङा बे गावनो प्रुभ खालामनांगोन महात्मा गान्धीया मोनसे बाथ्रा बुंदोंमोन बिथाङा माखासे कटेसन बुंदों मालायखौ सोलायनायनि सिगां गावखौ सोलायग्रोना बुंदोंमोन जाय मानसिया गिदिर बाथ्रा बुंदों बिथाङा गावखौ सोलायनो हादोंना हायाखै आरो आं बिथांखौ खावलायदों आसिखौ ओरै देखायबा ओरै फैयो थारमाने मिथिबायना सासे गोरों मानसिया बिथाङा गावखौनो इन्टेलेक्सुयेल होननानै गेजेराव बुंना लाफ्लांदों इन्टेलेक्सुयेल मानसिनि आखाइया ओरै देखाया बे सोरखौबा धमकि होनाय सोरबा माने डाकु मानसिफोरासो आसिखौ ओरै देखायो नङा होमबा आसिखौ ओरै देखायनांगोन मोनसे मेनारखौबो सोलोंथों जाय मानसिया मेनार मिथिया आइडिय'लजि मिथिया प्रिन्सिपाल मिथिया मिशनखौ इनस्टल खालामदों मिशन फोसावनो आरो बिथाङानोथ' गेजेर बुंदों माथो UPPLआनो मिशन गैयालायनो बिथाङाथ' बुंदोंमोन मा मिशन फोसावनो जों फोसावदों बिथाङानो बुंदों मिशन गैया होननानै सिगांनि बाइटफोरखौ नुदों जोङो जे UPPLआव जेबो मिशन गैया होननानै बिथां बसुमतारियानो बुंदों दा फैयै जालायबायनो UPPLआव ओरैबायदि मिशन दङनो अब्ला बिथाङा थिग खालामथों जोंहा मिशन दङना गैया जोंहा मिशन दङ भिजनबो दङ आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंदोंमोन बै समाव जोङो मोनफ्रोमबो बिथिङाव नट अनलि पलिटिक्स जोङो राजखान्थिजों लोगोसे आबाद बिथिङाव रांखान्थि बिथिङाव सोलोंथाइ बिथिङाव गासैबो बिथिङाव गोख्रों जानांगोन बड'सा माने बड'फानि सानस्रिनाय गांसे बिजाब दङ बेखौ बिथाङा मोजांनो फरायथों बड' नेशनेलिजम स्पिरिटआ मा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंदोंमोन साइन्टिफिक ससियेलिजम जानांगौ होननानै मादाव गेदेर हाग्रामा महिलाजोंथ' मानसिफोरा रायलायनो हाया खोनानो मोन्दों बै समाव बुना हरोमोन MCLA फोरखौ आंबो खोनादोंसो दे बेबायदि मानसिया दिनै बड'फानि बाथ्रा बुंनो थाखाय सोरनिबा रेफारेन्स लानाया मोजां जायाखै जुदि बड'फानि रेफारेन्स लादोंबा बड'फाया बुंलांनाय जिथु साइन्टिफिक ससियेलिजमनि बाथ्रा पलिटिकेल लेभेलाव बेखौ बाहायथों बड' नेशनेलिजम स्पिरिटआ मा बड'इजमा मा बे बाथ्राखौ मोजां कनसेप्टखौ नैबेयाव सोना लाग्रोनांगोन ओरैनो जानला मानला हिन्जावफोरजों लिथि बिथि खालामफ्लानानै माने गिदिर मिन्जाव फैनानै बाथ्रा बुङा जाया कटखौ जोंबो मोजां गारनो हायो खिन्थु गोसो गोरबोआ बेसेबां गोथार बै मानसिया जाय मानसिया बाथ्रा बुंगासिनो दङ आच्चा जों नुदों नैबे समाव आरो बेरेखा दोलो हिसाबै बिथांमोना बिटिआर एग्रिमेन्टखौ दिनै जिथु एकर्ड डे बेखौ सेलेब्रेसन खालामालासेनो जिथु गावसोर खालामनानै लाबोनाय जि हाग्रामा महिलारिनि जि दैदेननायाव BTC एकर्ड जानाय बेखौ बिथांमोना एकर्ड डे हिसाबै फालियो आरो BAC जिथु जाय BACखौबो गोरोबथा खालामदों बिथांमोनाबो बेखौ फालिनायखौ जायोब्ला जों बेबायदि नुहुरदों आरो थारमाने जिथु गावबागाव जिथु सागानगिरि बिथांमोना जुदि फालियोब्ला एसे मोजां जागोन बे बाथ्राखौ बुङालासिनो आङो मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों मानाव गेदेर हाग्रामा महिलारियानो बुंदों जुदि भिडिअ रेकर्ड नांगौबा आंनियाव दङ आं मुस्रि रंगल बर'आ ओरैनो जानला मानला बारा बाथ्रा बुंग्रा मानसि नङा आंनि प्रुफ दङ आरो जुदि बिथांमोना RTI होनो गोसोब्ला हो बेयावबो आं रेडि मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङानो बुंबाय जे बिटिआर एकर्डआनो बड'लेण्ड जाहैसिगोन जुदि आखरै इमप्लिमेन्ट जायोब्ला आरो बिदिनो जालांबायबो थादों मैया दाख्लै बियो सेंग्रा मानसिया बुंदों जे थाबनो इडुकेसननि खामानिया जाया होननानै जोंथ' बुङाखै दिनै सानसेयावनो माने हाजो गाखोगोन माबागोननो अख्राङावनो जों सां बानायगोन जों बिदिथ' बुङाखै बिथाङानो बुंबाय गोलाव सम नांगोन होननानै अब्ला बिथाङा 3 बोसोरावनो मानो जाजाबनो लुबैदों जोंथ' 17 बोसोर मोनाखै जोंनोबो 17 बोसोर
जों मावगासिनो दङ 3 बोसोराव जुदि जोङो लाख लाख मानसिनो न' होनो हादोंबा 17 बोसोराव जुदि बिथांमोना मात्र 1000 मानसिनो न' होनो हादोंबा जुदि जों 17 बोसोर सम मोननांगौबा मानाव गेदेर बिथां प्रमद बर'आ जुदि 17 बोसोर सम मोननांगौबा बिथाङा गलाघाटआव थांफिननो गोसो जानाय नङा गलाघाटआव थांफिननो गोसो जानाय नङा आरो जायफोरा एकर्डनि जि माने एकर्ड डे फालिनायखौ लानानै गोबां माने गोनो गोथोआव दङ बिथांमोना थारमाने पलिटिक्स खालामनो नागिरदों जों मालाबाबो बिटिसि बा बिएससि एकर्डखौ डिनाय खालामाखै जों गोसो गोरबोजों मानियो दा बिथांमोननि बियो सामसायानोथ' बुंबाय माथो गोसो गोरबोजोंसो खालामनांगौ होननानै बिथाङाबो दखन बहाबा थांबा फट' होयो दखन बिथाङाबो होनायखौ बन्द' खालामथों बिथाङा बुंदों मोजां खामानिखौनो फट' होनो नाङा मन्दिराव खुलुमनायखौ फट' होनो नाङानो थांथों खामानिखौ मावथों जोंबो गोसो गोरबोजों बिएससि बिटिसि बिटिआर बयखौबो जों सनमान होयो आरो होबायबो थागोन बेफोर मोनफा मोनफा माइलस्टन 16ता डिपार्टमेन्टनि बाथ्रा बुंदों बिथाङा 16ता डिपार्टमेन्टखौ जोहोलाव मनिटर खालामनोसो होदोंमोन इंराजिखौ मोजां जुदि रोङाब्ला एसे सोलोंनानै लानांगौ ओरैनो जानला मानला बाथ्रा बुंबा जाया दाखालि बावैसो नटिफिकेसन होनानै जों मनिटरनिफ्रायबो जुदि बिथांमोना एसेबां प्रब्लेम दङब्ला बै समाव 17 बोसोराव जोबोद करापसन जानायखाय जों मनिटर खालामनो थाखायसो होदोंमोन जाहाथे करापसनफ्रा हमजायो होननानै नाथाय बिथांमोना बेखौबो उल्था माने करापसनखौ हमजानो गिनानै जोबोद होख्रावबाय थाबाय दे बारु जातिनि भाइ होनना जों दसे सम निमाहा होदों खिन्थु बारे बिदि खालामबाय थाबाथ' निमाहा जाया माबा मोनसे मोनथियाव सासे मानसिया गोरोन्थि जानो हागोन खनले गोरोन्थिखौ रावबो माने निमाहा होनो हाया हय बिथाङानो जाहैबाय जि रंगल बर' जि मिरु लाइमोन गांखंनि जे बुंथिगिरि बिथाङा स्पक्स पार्सन बिथाङा जोंनि गेजेराव जोंनि हांख्रायनाय लेखा बायदि बेबायदि बाहागो लाफैबाय आरो खोब मोजां जोंनि सिगाङाव बिथाङा गावनि बिबुंथिखौ लाखिलांबाय जा नोंथांखौबो जोङो चेनेलनि जानानै रोजा रोजा साबायखर थाबाय थेंक इउ आरो उनाव आरो जुदि माबाफोर सावरायनांगौ दङब्ला जों निस्सय नोंथांखौ लिंहरनानै थारैनो